खुलुमबाय लोगोफोर आंनि गलापि नार्जारि ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरदों आसा खालामदों नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ नायगोन बा खोनासंगोन होननानै दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे लेखा लाबाय आङो बे लेखाखौहाय नोंथांमोना फरायब्ला मिथिनो हागोन आरो नोरोखौ दिन्थिदों होननानै बुंदों आरोखि सोरगो आरो नोरोखौ दिन्थिदों होननानै बुंदों बाहाय रायफोरदों मानसिफ्रा खावसेयानो फोथायो बा खावसेया फोथाया जानो हागौ आरोखि माने सोरगो नोरोखनि सोमोन्दै गोबाङा साननो हागौ सोर नुफेरदों बा सोर नुदों नोरोखौ सोर नुफेरदों सोरगोखौ सोर नुफेरदों बेफोरबायदि साननो हागौ गोबां मानसिफ्रा माने कनफिउज बा फोथायाबो आरोखि ओमफ्राय खिन्थु आङो 100% फोथायो आंबो मिथियामोन फोथायामोन बा बुजियामोन आरोखि बै समाव दा आङो मिथिजोब्बाय ओमफ्राय दा बे लेखाया जाहैबाय जायफ्रा दिनै सोरगो आरो नोरोखौ माने दिन्थिजादों बा नुहैदों आरोखि बिसोरो माने इसोरजों लांखोजादों सोरगोआ माबायदि नोरोखआ माबायदि बेखौहाय बिसोरनो दिन्थिहैनाय ओमफ्राय जायफ्रा दिनै दिन्थिहैजादों बा नुहैदों बे मानसिफ्रा माने बे लेखा बिजाबखौ दिरुनदों आरोखि लेखाखौ दिरुनदों ओमफ्राय आङो मोनसे सबायाव थांनायाव ओमफ्राय बे लेखाखौ आङो बायनानै लाबोदों ओमफ्राय आङो फरायजोब्बाय ओमफ्राय आङो दा बेफोरनि खोथा फारसे सानोब्ला माने आङो जोबोर गावखौनो गिखांनाय मोनो गिख्रंनाय मोनो ओमफ्राय माने आं दुखुबो नाङो आरोखि दा जोङो मानसिफ्रा दिनै संसाराव उजिबाय मानसि महरै ओमफ्राय थैनायनि उनाव जोङो मा जाहैगोन दा जोङो संसाराव गोबां मानसिफ्रा माने गोसोबायदि सोलियो नङा गोसोबायदि सोलियो जायो लोंग्लुङो नानानथा रोखोम गाज्रि खामानिफोर मावनानै माने संसाराव सोलिगासिनो दङ दा मानसिफोरनि साननाया बेनो जोङो संसाराव बिदिनो मोजां जानांगौ मोजां लोंनांगौ फुर्ति खालामनांगौ बेबायदिनो जोङो जेखौ गोसो जायो बेखौनो मावजोबनांगौ बेफोरबायदि साननाया दिनै जों मानसिफोरनि गोसोआव माने बेरखाङो बा बयनिबो गोसोआव बेफोरबायदियानो सोलियो आरोखि ओमफ्राय पाप खामानि मावनो गिला आरोखि पाप खामानि मावनो गिला थगायनो गिला सिखाव खावनो गिला गाज्रि जिनाहारि खालामनो गिला ओमफ्राय गाज्रि राव भाषाफोर रायलायनायखौ माने बिराद इन्ट्रेस्ट मोनग्रा जाबाय आरोखि जों मानसिफ्रा खिन्थु दिनै नोंनि बे फंफ्रोमबो रायज्लायनाय नोंनि सोलिनाय गाज्रि बेबहार आखुफ्रा दिनै इसोरनि सिगाङाव माने जोंनि मावनाय गोरोन्थि पापफ्रा माने गासिबो माने रेकर्ड जानानै थाहैजोब्बाय ओमफ्राय रेकर्ड जानानै थाहैजोब्बाय जे नोङो थैनानै थाङोब्ला नों मोजां मावनायनि बान्थाखौ नोङो मोनगोन गाज्रि मावनायनि बान्थाखौ नोङो मोनहैगोन बा दा मोजांफ्रा बेनो जायफ्रा इसोरखौ फोथायनानै गिनानै थैलांबाय बा मोजां आखल आखु बेबहारजों थैलांबाय बिसोरो सोरगो रायजोखौ मोनगोन जायफ्रा दिनै इसोरखौ मिथिनानैबो मिथियै बायदि लामाजों थाबायगासिनो दङ गाज्रि आखल आखुफोरजों गाज्रि राव सोलिनायफोरजों दिनै नानानथा रोखोम गाज्रि पाप खामानि मावनानै सोलिनानै थैलांगोन बिसोरो माने नोरोखौ आवग्रिहैनो मोनगोन आरोखि ना दा जायफ्रा सोरगो आरो नोरोखनि सोमोन्दै माने खोनासंनो बा मिथिनो लुबैयो नोंथांमोनहा माने आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे नोंथांमोननिसिम माने बे नटिफिकेसना सहैगोन ओमफ्राय नोंथांमोना माने खोनासंनो मोनगोन माने जोङो मिथिनानै थानांगौ आरोखि माबायदि सोलिनांगौ माबायदि मानसिफ्रा नोरोखआव थाङो माबायदि मानसिफ्रा सोरगोआव थाङो माने बेयाव बिसोरो नुहैजोब्बाय आरोखि आरो माबायदि मानसिफ्रा बिराद खस्थ'आव माने सैनांनानै दङ आरोखि दा बेनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिनो मोनगोन दा जोङो संसारनिखौल' साननो नाङा थांनानै थानायनि थाखायखौल' जोङो साननो नाङा जोङो साननो नांगोन आङो थैनायनि उनाव माने मोजाङाव आङो सहैनो नांगौ ना जोङो संसारनि धोन सम्पति सना रुफा मालाखौ जोङो लांफानो हाया बे गासिबो थालांजोबगोन आरो नोंनि धोन सम्पति सना रुफा थाखा फैसाजों नोङो सोरगोखौ बायनो हाया होननानै बुंदों नोङो सोरगोखौ बायनो हाया ना सोरगोखौ जोङो बायनो हाया जोंनि थाखा फैसा सना मालिक मुक्ता हिराफोरजों माने जोङो सोरगोखौ बायनो हाया गोसोआव लादो जोङो सोरगोखौ थाखा फैसाजों बायनानै जोङो लानो हाया दा जोंनि सोलिनाय मोजां आखल आखु गुरै नम्र दद्र इसोरखौ गिनाय आरो फोथायनायासो दिनै जोंखौ सोरगो रायजोआव लांनो हागोन दा अब्ला नोंथांमोना खोनासं रायफोरनायखौ फरायनानै होनि सिगांनिफ्रायनो माने मिथिया जानो हागौना गोबां मानसिफ्रा ओमफ्राय मिथियो गोबां मानसिफ्रा खावसेया मिथियो खावसेया मिथिया आरोखि ना बांद्राय ओंखायनो रायफोरनायनिफ्रायनो फरायनानै होनोसै आरोखि नोंथांमोना खोनासंबानो जाबाय मोजाङै बाव होनदों सोरगो आरो नोरोगादि नंखाय नङा आरो मानसिया बे संसारखौ नागारनायनि उनाव बे मोननैनि मोनसेयाव थाहैथारनांगोन बे बाथ्राखौ बाइबेला रोखायै बुङो बेनिखायनो देहायाव थैनायानो मानसिनि जोबनाय नङा नंगौयै बुंनो थांब्ला देहायाव थैनाया गुबुन मोनसे जिउनि जागायनायसो इसोरनि हाबा मावग्रा गोबां दास आरो दासिफोरनो इसोरा सोरगो आरो नोरोखौ दिन्थिबाय बे बिजाबाव लिरजानाय सोरगो आरो नोरोखनि बाथ्राया खोला आमेरिकानि कलम्बियायाव 1995 मायथाइनि 11 एप्रिलाव जानाय जाथाय
सा 7 सेंग्रा सिख्लाया मोनसे रुमाव आरज खालामदोंमोन। बे समाव जिसु ख्रीष्टआ बिसोरजों नुजायो। सिगां जिसुआ बे सेंग्रा सिख्लाफोरनो गोथार जिउनि बाप्तिस्मा होयो। बेनि उनाव फोरबोआ बिसोरखौ नोरोगाव लानानै थाङो आरो नोरोगनि गिलु-बालु सैनांनायखौ बिसोरनो दिन्थिहोयो। बिसोरनि मोनदांथिजों फोरमायनायनिफ्राय जों मिन्थिनो हायो नोरोगनि नुथाय आरो सैनांनाया थारैनो गिख्रंथाव। बेनि सैनांनाया मोनथाम थोरफोजों दाजानाय, लासिंसिं जानाय, मुस्रि गोमानाय आरो मोदोमनि गिलु-बालु सानाय। नोरोगखौ दिन्थिखांनायनि उनाव जिसुआ बिसोरनो सोरगोनि समायना रायजोखौ दिन्थिहैदों। सोरगोनि समायना मोनदांथिखौ खुगानि रावजों फोरमायनाया नोरोगखौ फोरमायनायनिख्रुइ गोब्राबसिन होननानै बिसोरनि सासेया बुंदों। नंगौ, सोरगोनि समायनाखौ जों खुगानि रावजों थोजासे फोरमायनो हानाया गोब्राब, मानोना मानसिनि रावा बे संसारनि मोनदांथिखौनो मोजाङै फोरमायजोबनो हाया। सोरगोनि समायना, गोजोननाय, रंजानाय आरो मुहिनायखौ जेब्ला जों जिसुजों लोगोसे नुहैगोन अब्लासो बुजिनो मोनजोबगोन। इसोरनि हास्थायनाया बेनो जाहाथे जों साफ्रोमबो बे बरनायख'नो हायै रंजानायनि हादर सोरगो रायजोआव हाबो। बाइबेला बुंदों, इसोरा जोंखौ सोरजिनाय थांखियानो बेनो, नाथाय जों खोमानानै लानाय एबा आवग्रिनानै लानाया जोंनि सायाव सोनारनानै दं। बेनिखायनो बे बिजाबखौ फरायखांनानै नोंथाङा ओरैनो जिरायनानै दाथासै होननानै बुंदों। माने सोरगो रायजोआ ओरैबायदि समायना, जोङो इसोरखौ फोथायनानै मोजां आखल आखुजों जोङो सोलियोब्लानो माने जोबनो गैयै गोजोननायखौ जोङो आवग्रिनो मोनगोन। बेसेबां समायना जोङो गोसोनि मेगनजों नायोब्ला जों नुनो हायो सोरगोआ माबायदि। बिनि बिबारा लहराया, बेयाव गाबनाय गैया, लोमजानाय गैया, सानाय गैया, बेमार गैया, आजार गैया, थैनाय गैया, बोराय गैया, सिख्ला गैया आरोखि। माने ओरैबायदि मोजां गोजोननाय सान्थि आरोखि ना बे सोरगोआ। नाथाय जोङो सोरगोआव थांनो बायो खोमाना, गोबां मानसिया सोरगोखौ मोजां मोना जानो हागौ। बेनिखायनो संसाराव थानायाव गोबां गाज्रि गाज्रि खामानिफोरखौसो मावनो मोजां मोनगासिनो दङ जों मानसि माहारिफ्रा। जिनाहारि खालामनायखौबो जोङो मोजां मोनो। दिनै गावनि न'खर नागारनानै, गावनि फिसाय गारनानै गुबुन हौवाजों थांफानो, गाज्रि बेबहार सोलिनो, देहा फाननो थाखाय जोङो मोजां मोनो। पाप खामानि मावनो मोजां मोनो, थगायनो मोजां मोनो, सिखाव खावनो मोजां मोनो। दा बेफोरबायदि लोंग्लुंनो, जाग्लुंनो, गाज्रि खामानि मावनो माने बिराद इन्टारेस्ट मोनो आरोखि ना। नाथाय जोङो बेफोरबायदिजों सोलियोब्ला जोङो सोरगो रायजोखौ जोङो आवग्रिनो मोनगोना गोब्राब। दा जोंहा खाफाल दं, माने जोंनि आखल आखु बेबहार गाज्रिफोरखौ सोलायनो, मोजाङाव फैनो थाखाय जोंहा दा सम दङ गोथाङै थानायावनो। दा जायफ्रा थैनानै थांबाय बिसोरहा माने गाबबाबो माने गवा आरोखि। आङो गोथां जाफिननानै मोजां मानसि जाफिननोसै, आंखौ 1 मिनिटनि थाखाय गोथाङै थांनो थाखाय आंनो सम होफिनदो होननानै इसोरनाव आरज खालामो, अब्ला बिसोरहा समानो गैला। मानो? बिसोरो थैनानै थांबाय। दा बिनिखायनो जोंहा दा खाफाल दङ, बिराद लाखि आरोखि ना जोङो दा मोजां आखल आखु बेबहारजों सोलिफिननो, गावनि गाज्रि आखलखौ नागारनो, गावखौ मोजाङाव लाबोनो थाखाय जोंहा दा खाफाल दङ। बेनिखायनो आङो हास्थायो लोगोफोर, नोंथांमोन गासैबो माने मोजां आखल आखुजों सोलिग्रा, इसोरखौ गिग्रा मानसिफोर जादो। गोजोन्थों लोगोफोर दे दिनैनि थाखाय।